हेल' लोगोफोर दिनै 18 मे बर' बिजों सान दा बेखौ जों साफ्रोमबो मिथिगौ नाथाय बेनि गेजेरावनो गोबाङानो बेनि गुदि खिथा मिथिजोबाबो जानो हागौ दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन जायफोरा उन्दै फरायसा नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन आरो जायफोरा गिदिर मिथिखागौ नोंथांमोना बेनि गासै डिटेल्स आरो दानिसिम बर'नि रावनि थाखो बेफोरखौ नोंथांमोनहा जुदि मिथिनो लुबैदोंबा खोनासंनो हागोन आरो मिथिखायोबा नोंथांमोना शेयार खालामनो हागोन जाहाथे बैफोर फंबाय बिनानाव बिथांमोना मिथिनो हायो बेनि थाखाय नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोदों आरो जोबनायाव माखासे दिनैनि जिहेतु फालिनाय बे फालिनाय आरो जोंनि थासारि हाल-साल बेनि बागैबो नोंथांमोना बेयाव जोबजासिम मिथिनो मोननाय जागोन दा फैदो फारियै जोङो गोबाव खालामाजासे बेखौ खोनासंना लानि जोङो नुनो मोननाय जादोंमोन नोंथांमोनाबो मिथिगौ जे दिनैनि दिनाव 18 मे बे सानावनो 1963 मायथाइयाव माने बर' रावा गुदि फरायसालियाव प्राइमारि लेभेलाव माने मिडियाम अफ इन्सट्राक्सन हिसाबै बर' रावजों फरायनो मोननांगौ हिसाबै लिरजानाय आरो बर' रावखौ फरायसालियाव फरायहोनो बाहायजेननाय जादोंमोन जायनि थाखाय बे मोनसे गुदि जाजेननाय हिसाबै जों बेखौ दिनै फालिनाय जादों बेखौ नोंथांमोनहाबो बयबो मिथिगौ नाथाय बिनि उनावहाय जालांनाय गुबुन गुबुन माखासे थाखोआव जोङो मान मर्यादा मोनफैनो हानाय बेफोरनि बागै गोबाङानो मिथिया जानो हागौ बेफोरखौ नोंथांमोना दा मिथिगोन दा बिनि सिगां नोंथांमोननो मोनसे बुंनो नागिरदों जे जोङो थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो बर'फ्रा आसामाव दङबाबो नाथाय जोङो लिरनाय राव बाहायनो रोङामोन नाथाय लिरनाय थायोबासो गासिबो थालाङो जेराव लिरनाय हांखो एबा लिरनाय बिजों मोनोबासो जोङो जोंनि राव थुनलाइ बेजों लोगोसे जोंनि जारिमिन बेजों लोगोसे जोंनि गासैबो जोंनि हारिमु कालचार बेफोरनि बागै जों लिरनानै मोनसे हारिखौ रैखा खालामनो हायो मोनसे लिरनायनि गेजेरजों आरो बेखौ इयुन जोलैनो खिन्थालांनांगौ जायोबा मोनसे सोलोंथाइयाव माने स्कुलाव सोनो गोनां जायो जिहेतु बाहायसो फरायनानै बिथांमोना मिथिनो हायो जेरै दानि इयुन जोलैया जोङो बैफोर बिथांमोन गेदेमामोन मावलांनाय बे मोनसे जोबोद मोजां हाबानि थाखाय जों फरायनो मोनगासिनो दङ दा बिनिनो बर' रावा सिगाङाव बर'फोरा गोबां असमियाजों बांलाजों आरो इंराजिजों खायफाया गोबां सोलोंलांबाय जायफ्रा हादों बिथांमोना नाथाय हायिफ्रा गैया दा बिदि थालांदोंमोन दा बिनि थाखायनो बै समनि गेदेमा लिरगिरि बिथांमोनहा माखासे बिजाब सुजुनो जागायजेनदोंमोन बेसिकेलि बै समनि गवालपारा जिल्लायाव दानि जिहेतु क'क्राझार चिरां आरो गवालपारा बेफोरखौ गासिबो गवालपारायावनो खोख्लैनाय जादोंमोन मोनसे समाव दा गोदो बेनिफ्रायनो बेयाव 1915आव बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज बिजाब लिरजेनदोंमोन बर'नि फिसा अ आयेन बिजाब लिरजेनदोंमोन दा बेनिफ्राय बर'नि फिसा अ आयेन बिजाबनिफ्राय फारियै जोङो 1924 मायथाइयाव जों बिबार लाइसि मोनदोंमोन सतिश चन्द्र बसुमतारीनि बेनि उनावहाय 1919आवनो मोनदोंमोन बाथौ नाम बैखाखोनि गिदु खन्थाइ मेथाइ आर'ज मेथाइ बेनिफ्राय आरो 1923आव मोनदोंमोन खन्थाइ मेथाइ बेनिफ्राय 1926आव बर'नि गुदि सिबसा आरो आर'ज मदाराम ब्रह्मनि बेबायदिनो अलंबार लाइसि आरो जेन्थ'खा लाइसि हाथरखि हाला लाइसि बेफोर फारि फारि ओंखारबोदोंमोन आरो बेफोर ओंखारबोनाया बिजाब महरैल' मोनदोंमोन आरो बे बिजाबफोराव खालि जोङो जायफोर बायनानै फरायनो हागोन जायफोर मोनगोन जायफोरनि आखायाव थागोन बिसोरल' मिथियोमोन नाथाय बेखौ मोनसे स्कुलाव सोयोबासो बेफोरनि लिरथायफोरखौबो होयोबाबो फरायनांगौबाबो एबा मोजांबाबो नाथाय फरायसालियाव सोयोबासो बेखौ मिथिनो मोनगोन फरायनो हागोन इयुन जोलैया दा बिनि थाखाय फरायसालियाव जोंनो बिजों नांगौ दा बेनि थाखाय बै समाव बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव दाजानाय लोगो लोगो बिथांमोना गोख्रों खामानि मावलांदों आरो बिथांमोननि खामानि मावनायनि फिथाइ महरैनो 1963 मायथाइनि 18 मे खालि दिनैनि दिनाव बे बर' बिजोंखौ जोङो प्राइमारि लेभेलाव एलपि थाखोआव बै समनि बेयाव फरायनो मोनजेननाय जादों दा बेखायनो बेखौ दिनैनि दिनाव फालिनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेनिनो बै समाव एमइ सेक्सन थायोमोन दा एमइ सेक्सन हिसाबै 1968आव मोननाय जाबाय एमइ सेक्सनाव बेनिफ्राय हाई सेकेन्डारि सेक्सनाव थारमाने हाई स्कुल दा बे हिसाबै बेयाव 1973आव थिसननो हानाय जाबाय आरो बेनिफ्राय मेट्रिक फाइनालखौ 1976आव लिरजेननो हानाय जाबाय मोनजेननो हानाय जाबाय दा बे जाहैबाय मोनसे डेटा बायदि आं कालेक्सन खालामनानै जेखौ मोन्दों जारिमिननि बादिब्ला बेखौ नोंथांमोननो फोरमायदों बेनिफ्राय बै समाव गुवाहाटि इउनिभार्सिटिनिफ्राय प्रि इउनिभार्सिटि जिहेतु पिइउ दानि हायार सेकेन्डारि 10+2 बेखौ जिहेतु बुंनाय जादोंमोन दा बेयाव 1977आव थिसननाय जादों होन्दों आरो बेनिफ्राय एमएल साबजेक्ट हिसाबै थिसनदों दिनैसिमबो एमएल साबजेक्ट हिसाबैल' मोननाय जायो दुखुनांथाव बाथ्रा हायार सेकेन्डारि लेभेलाव बेनिफ्राय कलेजावबो बेनि उनावहायनो एमएल साबजेक्ट हिसाबै गुवाहाटि इउनिभार्सिटिया गनायथि होदों आरो बेनि उनाव 2006आव गुवाहाटि इउनिभार्सिटिया गाव एफिलिएटेड एबा गावनि सिङाव थानाय कलेजफोराव मेजर साबजेक्ट हिसाबै होदों बिनि उनावहाय आरोबाव मास्टार डिग्रियाव 1996आवनो बिथांमोना सोनानै होदों एसे डिपार्टमेन्ट
माखासे MIL कर्स लानायनि थाखाय होनदों बर' MIL कर्सनि थाखाय बेनिफ्राय आरोबाव डिब्रुगड़ इउनिभारसिटि बिथांमोनहाबो 1994आव गावनि सिङाव थानाय कलेजफोराव MIL हिसाबै गनायथि होदों होनदों। दा बे मोनसे बिनिफ्राय अब्ला जोंना इउनिभारसिटि लेभेलसिम जोंना सहैबाय नाथाय बियो मिडियाम हिसाबै सहैयाखै खालि एज ए माने बर'नि MIL साबजेक्ट मेजर साबजेक्ट बे हिसाबैसो सहैनानै दङ। नाथाय मिडियाम हिसाबै जोंना दासिमबो क्लास 10सिमल' दङ। नाथाय थांनाय बाराव जोङो फोसावनाय नुदों आरो दानि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो फोसावदों नोंथांमोनाबो नुदों हायार सेकेन्डारि 10+2 लेभेलसिम बर' बिजों फरायनाय मोननाय जासिगोन गासैबो साबजेक्टखौ माने मिडियामा बर' हायार सेकेन्डारिसिम सहैनाय जासिगोन जायोबा बियो मोजां खोथा। नाथाय गोलाव सम जुजिबोनाय एबा गोलाव सम जोङो हायार सेकेन्डारियाव MIL थिसननायखौ नुबाय नोंथांमोना नाथाय दिनैसिम दा जानो नागिरनाया जोबोद दुखुनि बाथ्रा बेसो मोनसे। बेनिफ्राय आरो नुनो मोननाय जागोन बेनि अनगायैबो बेल'जोंनो बर' रावा सोलिगोन बेबो नङा। बेखायनो गुवाहाटि रेडिअ स्टेसनाव 1975आव गनायथि मोनदों होनदों। बेनिफ्राय आरोबाव एस'सियेट स्टेट लेंगुवेज हिसाबै बेसिकेलि क'क्राझार आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बाहायनो हानाय बायदियै बै समाव 1984आव होदोंमोन सरकारा। बेनिफ्राय थांनाय 2020आव मोनसे गनायथि होनाय बायदियै दा फुल्लि अल आसामावनो एस'सियेट स्टेट लेंगुवेज हिसाबै बाहायनो हानाय जाबाय। बेनिफ्राय आरो थांनाय 2003आव डिसेम्बर खालि इण्डियान कनस्टिटिउसननि 8th शिडिउलाव सोनाय जाबायमोन। दा बेखौ नोंथांमोनाबो मिथिदों आरो बेखौ 2004आव फोसावनानै होनाय जादों। 2003नि 8 डिसेम्बर दानाव सोनानै होनायलाय बेखौ उनावहाय फोसावनानै होनाय जादों 2004आव। बेनिफ्राय 2005आव साहित्य एकाडेमि बेखौबो मोननाय जाबाय। भारतनि बयनिख्रुइबो थुनलाइनि बेलायाव बयनिख्रुइबो बांसिन देरसिन माननि बान्था। बेनिफ्राय UPSC बयनिख्रुइबो देरसिन एग्जाम भारतनि बेखौ लिरनो थाखायबो मोननाय जाबाय 2005। बेनिफ्राय आरो 2006आव APSC। दा बेबादि जोङो लिरनो मोनबोदों जेसे फोरमायनाय बादिब्ला एबा जोंनि जारिमिननिखौ नाहरोबा। दा जोङो बेखिनियावनो गोबां जौगाबाय साननानै लायो नाथाय बेबो नङा थोजासे जायाखै दिनैसिमबो। गुबुन गुबुन थुनलाइफोरखौ जोङो रुजुयोबा गुबुन गुबुन थुनलाइ गुबुन गुबुन रावफोरा जेरैहाय जौगाहैबाय नाथाय जोंनाव दासिमबो गैया। दा बिसोर दुखुनि बाथ्रा गुबुन गुबुन रावफोरखौ जोङो रुजुहरोबा जोङो दासिमबो गेजेर ससेयावनो थाबथानानै दङ। दा बेखायनो बिनि थाखाय जोंनि इयुन जोलैयासो नोंथांमोनासो जोंसो बयबो साफ्रोमबो थांनानै थानांगौनि थाखाय बेनि खामानिखौ मावलांबाय थानो नांगोन। खायफा दैदेनगिरिया मावलांबाय जोब्बाय नाथाय बिथांमोननि सायावनो आसा खालामबाय थाबा जोङो जानाय नङा। फारसेथिंजाय जों नुनो मोननाय जागोन जों जेसेबांनाखि बेफोर खाबुफोरखौ मोनबाय बेफोरखौ बाहायनायनि बिबाना जोंनिसो। अब्ला जोङो बर' मिडियामखौ जोङो थांनानै थाथों होननानै सोरखौबा बुंहरबा बियो जानाय नङा। बर' मिडियामाव दिनैहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों माने बर' राव गेवलांथों होननानै गोबाङानो ससियेल मिडियानि मेल मिटिङाव नोंथांमोना नुनो मोनदों बुंनायखौबो नुदों खोनादों। नाथाय बेफोर गासैबो सोरखौबा बुंहरनाय बायदिसो जादों नोंथांमोना साननानै नाय। नाथाय गावबागाव मावनो ना मावाखै गुबैयै बेसो। मानो होनबा जोङो जायफ्रा बुंदों एबा जायफ्रा बर' बिथांमोना साफ्रोमबो बेखौ मावनांगौनि बिबान दङ। खारन जोंनि बर' रावखौ गुबुना सोलोङा गुबुनाथ' मोजां जाथों होननानै मालाबाबो होफैनाय नङा खामानि मावनानै होफैनाय नङा। जोंसो गावबागावनिखौ मावनानै लानो नांगोन खारन जोङो गुबुननिफ्राय दुइसिन बेखायनो जोंनिखौ रावबो सोलोंनाय नङा। नाथाय आसामिसआ जोंनिफ्राय देरसिन बेखायनो जोंसो एसामिसखौ सोलोंगोन बा गुबुन इंराजि हिन्दीखौ जों सोलोंगोन। नाथाय जोंना बिसोरनिफ्राय फिसासिन नालाय जोंनिखौ रावबो सोलोंनो फैया। दा जोंनि मानसियासो सोलोंनांगोन। बेखायनो जों सोलोंगोन बिमानि राव बा जों बाहायगोन बर' बिजों। दा बे बाथ्राखौ जोङो गावबागाव बुंनानै लानो हानाय जानांगोन आरो खालामनो हानाय जानांगोन। दा बेसो नङाबा जोङो बर' राव गेवलांथों होननानै सोरखौबा मालायखौ थिनहरनाय बायदि बुंहरबाय थाबा बेथ' जानाय नङा। बर' बिजों थांनानै थाथों होनबा हारसिंनो थांनानै थागोन बर' बिजोङा बेथ' नङा हारसिंनो थांनानै थाया। जोंसो गावबागाव बाहायनो नांगोन। दा बे मोनसे जोबोद दुखुनि बाथ्रा नोंथांमोनाबो बुजिबाय जानो हागौ। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। एसेनोसै गोजोन्थों।